खुलुमबाय लोगोफोर, दिनै मोनसे खौरां लानानै फैलायबाय। बर' हारिनि गेजेराव अखा नायोब्लानो खोनानो मोनो, नुनो मोनो गारना खारनाय, गोमानाय बायदि बायदि। बेबायदिनो बिजनी बलामगुरि फुरादिया गामिनि थागिबि राजा बसुमतारीनि आंगो बिसि जोमै बसुमतारीया गोमानानै दं। थांनाय 19 फेब्रुआरि खालारखालि गावनि 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ गारनानै खारलांबाय। उन्दै गथ'आ गाबै गाबै गावनि बिमाखौ नागिरगासिनो दं। बेनिखायनो जोमै बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबा नुसनोब्ला 6000-282-3134 नाम्बाराव कल खालामनानै खौरां हरनो बिथांमोना खावलायहरदों। आमिखौ लिंहरदो दे दिना ओरैनो हर आरो दे मोजां बुंलाय दिना जोमै फिसाखौ गालांनानै गोदाव सोराव फिसाया मा जानांगौ बेलाय जोंनोथ' खिथानायमोन खमसे खम थांबाय मानो खिथाया हसिया जों दाबसेयाव थांनो मानो फिसाखौ गारनानै थांखो नोंलाय फिसाखौ मोननाय गैया नामा नोंहालाय जोमै फैफिनदो मा गोसोजों एरायलांखो नों बे फिसाखौ गारनानै नों फैफिननो गोसो गैया नामा बे न'खराव फैफिनदो जोमै अबेयाव एरायनानै दंना अबाव सोरजों थांखो नोङो फैफिनदो जों जेबो खालामाना फिसाखौ अननानै नों गोबानो गोसो गैला जोमैनि बिमा दिनै जों ज' जानानै नोंखौ हांख्रायबाय फैफिनदो आं नोंखौ आसा खालामदों दासिमबो फिसा दं होननानै नेगासिनो दङ।